खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिसि राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट थाबैनो जानो थांगासिनो दं नामा बिटिसि आव इन्टारिम गभ बे समाव मख'नांगोन दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानिनो गेजेरजों एबा बे थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै बे समाव इन्टारिम गभ खुंनायनि बाथ्राया सुलुङाव गोबां एबा माखासे मानि सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों एबा इन्टारिम गभ खुंनाया थाबैनो बिधान सभा बिसायख'थि जोबनायनि उनावनो बेनि खामानि मावनाया जागायजेनगोन होननानै माखासे सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव बेनि गेजेराव आरोबाव बाथ्रा दंबावोदि बेनो जाहैबाय रायजो सभानि सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मिरुआव मन्त्रि मोननायनि गोबां आसा दं होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। लोगोसे 125th एमेन्डमेन्ट बिलखौबो मावगोना रोखा बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो 125th एमेन्डमेन्ट बिलनि खामानि मावनाया जागायगोन आरो लोगोसे बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिबा हादोरनि नखर मन्त्रि बिथाङा 2026 मायथाइनि जा बिधान सभा बिसायख'थि बे बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो बिटिआरनि जेसेबांखिनि आद्रा थानाय दफा 125th एमेन्डमेन्ट बिलनिफ्राय लानानै जेसेबां आद्रा दंबावो दफा मावफुंनो बे दफाफोरखौ बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो मावनायनि खामानिखौ जागायगोन होननानै बे समाव कमिटमेन्ट होदों होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो उदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए लोगोसे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे मानि बाथ्रा बुंथिदों। थारैनो बे समाव बिटिसिआव इन्टारिम गभ जामारगोन नामा बेयो मोनसे गोबां गिदिर सोंथि जादों जेराव बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो बिटिसिआव इन्टारिम गभ जानायनि बाथ्राया माखासे ओनसोलाव माखासे दैदेनगिरिफोरनि खुगा सावरायनाया बे समाव सोलिगासिनो दं। लोगोसे रायजो सभानि एमपि एबा सोद्रोमा जानो मोननाय प्रमद बर' बिथाङा मिरुनिफ्राय इउनियन स्टेट मिनिस्टार मोननायनि बाथ्रायाबो बे समाव सिरियै सावरायजागासिनो दं होननानै माखासे सुलुंनिफ्रायबो मिथिना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला मिरुआव मन्त्रि मोननाय लोगोसे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों जों बिथांनि बुंनाय बाथ्राखौ आबुङै खोनासंना लादोनि। बेखौ आसा खालामदों बे साथाम एमपिनि गेजेराव सोरबा सासेबो मिनिस्टार मोननांगौ बे दाबिखौ जों लाखिगोन। सेन्ट्रेल मिनिस्टार जों जुदि मोनो अब्ला हले जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावगोन। दा बे बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि इमप्लिमेन्ट जायै माखासे दफा दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन। बेनिफ्राय भारत संबिजितनि 125th एमेन्डमेन्ट बेखौबो जों मावफुंनो नाजागोन जिहेतु जों थांनाय समाव नाजाबोबाय थादों बेखौ पार्लियामेन्टहालागै लाबोनो हाथ'वाखै खिन्थु लाबोगोन होननानै बुंबाय थादों हम मिनिस्टारनिफ्राय आरो बेखौ जों साक्सेस जाफुंहोनो हागोन खारन साथाम एमपि थानाय मिन्स जोंहा जथेस्थ' इनफ्लुयेन्स जों खोख्लैनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बे जायोबा जोंहा बिटिआर सुक्तिया जथेस्थ' मिनिंफुल जागोन। फाइनान्सियेल अट'नमिखौ जों मोनगोन आरो फाइनान्सियेल अट'नमि मोनोबासो जों बिटिआर ओनसोलनि जौगाखांनो थाखाय गोबां मावनो हागोन। जोंहा बे इन्सटिटिउसन गायसननायनि बाथ्रा थाबाय सुक्तिनि गेजेरजों गोबां दलं लामा बानायनायनि बाथ्रा थाबाय बेखौ जोंहा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जमदुवारनिफ्राय माजबादाहालागै मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बर'लेण्ड गेजेर गेजेर बेखौ बानायनायनि बाथ्रा दंमोन खिन्थु गेजेर ससेयाव बिटिसि सरकारा टटेल बेखौ बावनानै थादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांमोना प्रेसार होआसै बे थालांदों। बेनिफ्राय बिटिआर सुक्ति मथे जोंहा माजबादनिफ्राय गहपुरनि हलंगि दैहालागै बानासुर रड होननाय मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बानायनायनि मोनसे रादाय दं भारत सरकारनिफ्राय बेखौ जों बानायहोनाय आरो बेखौ जोंहा पार्लियामेन्टआ जोंनि माबाफ्रा दैथायहरजानायफ्रा जुदि स्ट्रंलि बेखौ प्रेसार होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ अब्लासो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ मावफुंनो हानाय जाहैगोन। बेनिखायनो जों बेखिनि खामानिखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों। बेनिखायनो दिनै बे मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि इउपिपिएलआ मा स्टेन्ड लादों जोंनि एमपिफोरा मा मावहैगोन बेखिनिखौ जों रायजो राजानिफ्राय मिथिहोनाय जाबाय। जोंहा गोबां सार्कोलनिफ्राय मोनसे मा सफैदों क्रिटिसिजम बेखौ मानव गिदिर प्रमद बर' बिथांखौ से एमपि जानानै गावनि फिल्डखौ गारना खारबाय बेबायदिबो मोनसे स्टेटमेन्ट ओंखारदों। खिन्थु रायजो सभानि एमपियानो जा बा इलेक्टेड एमपियानो जा बिथाङा दिल्लीयाव जास्ट पार्लियामेन्ट सेसन जानाय समावल'सो थायो बाखि समाव गावनि जायगायाव थानानै खामानि मावो
जों MLA फ्राबो इलेक्टेड MLA फ्राबो खालि एसेम्बलि सेसन जानाय समावसो गुवाहाटियाव थायो दिसपुराव थायो बाखि समाव जों गाव गावनि समाजआव थानाय खामानि मावो बेनिखायनो रायजोनि MP जानाय माने गावनि फिल्डखौ गावनि जायगाखौ गारना खारनाय बे मिनिंलेस मोनसे माबा क्रिटिसिजम बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थानानै अन्तत हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ रेज खालामनायनि मोनसे खाबुखौसो मोनदों मानोना जों पार्लियामेन्टावल' रेज खालामबाबो जानाय नङा बाखि समाव जों लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ प्रेसारखौ होनांगोन लोगो हमनांगोन बुंनांगोन आरो बेनि गेजेरजों जों जेंनाखौ मागोन बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा जिखिनि डिसिसन लानो दिनै रायजोसभायाव MP जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद देरगानो गोनां बाथ्रा बर'फोरनि थाखाय पार्टिनि थाखायल' बुङाखै खिन्थु बर'फोरनि थाखाय BTC ओनसोलनि थाखाय बे देरगाथावना बाथ्रा मानोना बिथांनि गेजेरजों सरकारनि गोबां स्किमफोर प्रजेक्टफोर जोंनि ओनसोलाव जों लाबोनो हागोन आरो अन्तत जोंनि ओनसोलनि जि जेंना बेखौ बोस्रांनो हानाय जागोन आरो बेनिखायनो बिथांखौ जों दैथायहरनो हानानै रायजोनि MP हिसाबै जों जोबोद रंजानाय मोनदों देरगानाय मोनदों आरो बिथाङा फिल्डआवबो खामानि मावो फिल्डनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो BTCनि जे 22 जि जनगोष्ठीफोर बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो आरो बेखिनि जेंनाखौ जों बोस्रांनो हानाय मोनसे खाबुखौ मोनगोन बेनिखायनो जों बेखौनो मा खालामदों जे अन्तत जोंनो सासे मिनिस्टार होनांगौ बे दाबिखौ जों जोंनि पार्टिनिफ्राय उत्थापन खालामबाय बेखिनि बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो रायजो राजाफोर बेखौनो खावलायबावनो ओंखारदों जे नैबे बिसायख'थियाव जाहाथे उपजुक्त पार्टि आरो उपजुक्त बिजाथि बिथांमोननो जाहाथे भट होयो जोंनि भटआ जिहेतु जोबोर बेसेन गोसा आरो बे बेसेन गोसा भटखौ जानला मोनला मानसिनि जानला मोनला पार्टिनि होना जाहाथे माबा खालामा नस्थ' खालामा बेखौसो खावलायदों कारण जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ जोंनि जेंनानि बोस्रांजानायखौ नांगौ आरो बेनिखायनो बेबायदिखौ बोस्रांनो हानाय जौगाखांनो थाखाय खामानि मावग्रा बायदि बिजाथिफोरखौ नायनासो जों भटखौ होनांगौ आरो बेखिनिखौ दायित्व मावबा जोंनि ओनसोला जौगागोन जोंनि ओनसोलनि जेंनाया जोबगोन आरो जोंनि बेयाव गोजोन थासारि अरायबो फैगोन जों लुगैयो गोजोन थासारि जोंनि जायगायाव अरायबो थाथों आरो बेबायदि गोजोन थासारिखौ लाबोनोबा अन्तत जोंनि बिजाथिफ्रा मोजां जानांगोन साबायखर होदों रायजो राजाफोरखौ BTRनि थांनाय 5 बोसोर UPPनि नेतृत्वनि जि सरकार जादों बे सरकार अन्तत जों गोजोन थासारिखौ लाखिनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनायनि मोनसे परिबेक मोन्दोंमोन बे परिबेकखौ जों होदोंमोन रायजोफ्राबो जोंजों क'अपारेट होदोंमोन आरो फैगौ समाव बेखिनिखौ नोजोर होनांगोन जों जाहाथे जोंनि गेजेराव दावराव दावसि जाया बेखौ नोजोर होनांगोन जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा जोंनि गोरों गोराफ्रा जोंनि फोरोंगुरुफ्रा बेखिनिखौ नोजोर होनानै खामानि मावलांनो थाखाय आरो नैबे बिसायख'थि बे रलखौ लानानै खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों